Chief Minister Relief Fund for Patient ni गेजेरजों चेक राननाय हाबाफारि लादों कक्राबारि ब्लक UPPL कमिटिया। गासै 38 जन सुबुंनो साफायाव 10,000 रांनि चेकखौ राननानै होयो आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। दिनैनि चेक राननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा। लोगोसे बाहागो लाबावदों 22 नं कक्राबारि बियाबनि MCLA मन्टु बर', मिरु UPPLनि लेङाइ आफादगिरि रंजालु बसुमतारी, कक्राबारि ब्लक UPPLनि आफादगिरि बिजु बर' कसारी बिथांमोना बाहागो लायो। मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय जायफ्रानाखि हायार एडुकेशन एबा मेट्रिक पास जानानै कलेजाव एडमिशन लानो हायै गोरिब गथ'फोर बिसोरनो रांखान्थि मदद बा अनसुंथाइ होनायनि मोनसे स्किम दङ। लोगोसेयैनो बेमारि सुबुंफोरनि तो बेबायदिया सापागुरि समस्थियाव बहुत रोजा रोजा दं जानो हागौ, बयनोबो होजोबनो हाया। थांनाय बाराव 2021 आरो 2022 मायथाइयाव प्राय माने 700निबो बारा बेबायदि सुबुंनो जों मदद होदोंमोन। देग्लायबो दंबावो, देग्लाय बेसेबां हायो जों होगासिनो दङ। आरो दिनैनि दिनाव आङो गासै 37 सा सुबुंनो चेक रानदों। बिथांमोना सोरबा केन्सार, सोरबा किडनि बेराम, सोरबा एडमिशननि प्रब्लेम, बेफोरबायदिनि जेंनायाव भुगिजोबनाय न'खरफोर गोजा। तो बियो खुब माने गिदिर प्रग्रामबो नङा, जों फैलायनानै राननांगौबो खोथा गैया। नाथाय आंहा दिनै बेवहाय प्रग्राम दंखायोमोन हिसाबै बे चेकआ आंजों लोगोआव फैफाबायखाय बिसोरखौ लेंजोबनानै दिनै राननाय जादों। चेक गिदिर नङाब्लाबो गोबां मानसिनि थाखाय बे बिराद गिदिर मदद। तो बेखिनि मददखौ जों होदों। बावहाय जोंहा राजनैतिक मोनसे क्रेडिट लानांगौनि बाथ्राबो गैया, खारन दुखिया सुबुंफ्रासो मदद मोनदों। बेवहाय जोङो खुसि जानांगौनिबो बाथ्रा गैया। बिदि मददखौ जोङो खुनु राजखान्थि हान्जा एबा बेक्तिखौ नायाखै, जायनो निदि बेनो होनाय जादों। गोबाङा मोनैनि थाखाय दासिमबो आक्षेप दङब्लाबो जों नाजालांगोन बयनोबो होलांनो थाखाय। खालि खावलायनाया बेनो जे जोङो चिफ मिनिस्टारनि रिलिफ फान्डनिफ्राय जि रांखौ मोनो बे जाहाथे मिसइउज जाया, आरो जि थांखिनि थाखाय जों मोनदों बे थांखियावनो बाहायनांगौ। तो बेखौल' आङो खावलायगोन। आरो दिनै जायफ्रानाखि चेकखौ मोनबाय बिथांमोननो आंनि गाहाम हामलायनाय जासिबाय। बेमारफ्रा मोजां जाथों आरो एडमिशन लानो हायैफ्रा एडमिशन लानो हाथों, आरो फैगौ समफ्राव जि हायो जों मदद होलांबाय थागोन। बे एमाउन्टआ फिक्स गैया, बियो माने जों सोरनोबा 10,000 होयो। दिनै होनायाथ' गासैनोबो 10,000आनो होजोबदों। दा निड बेसिसाव सोरनाबा हायार एडुकेशननि थाखाय जुदि थांगोन, सोरबा इन्जिनियार बा IIT माबा माबि फरायनो थाखाय जुदि मिनिमाम हेल्प नांगौ जायोबा जों बिसोरनो 15,000 20,000सिमबो होयो। नाथाय बांसिन जोङो 10,000 फ्राय माने बयनोबो समानै होनो नाजादों। बेबायदि फान्डखौ गुबुन गुबुन समस्थियावबो होदों। बे फान्डआ अल अभार आसाम चिफ मिनिस्टारनि रिलिफ फान्डसो बियो। नाथाय जों जेराव माने एसे सासकीय दल बा खुंगिरि हान्जानि माबाफ्रा दङ, बे ओनसोलफोराव बांसिनै बेखौ होनाय जादों। কিমান আছে? 10,000। কিহৰ পৰা আছে? এইটো UPPL পৰা পাইছোঁ আমি ইয়াতে। কি বেমাৰ হৈছিল আপোনাৰ? মই কিডনি অপাৰেশ্যন হৈছোঁ। কিমান দেৰি হ'ল? 2021ৰ 7 তাৰিখে, ডিচেম্বৰৰ 7 তাৰিখে। কেনেকুৱা লাগছে? চেক ভাল লাগছে। কি হৈছে? 10,000। নাই পোৱা নাই, ইবাৰে পাইছোঁ। ভাল লাগিছে। अनसुंथाइ होदों सरकारा, बेखौनो आं गोजोननाय थाबाय। बेसेबां माने 10,000 होदों, 10,000। 10,000 बेयो आंना हिन्जावआ ओरैबायदि बेमार जादोंमोन, स्टन केन्साराव जोङो गुवाहाटि मेडिकेल बै स्टेटआव लांनायावनो गारि भारायानो 2 लाख थांखादों। एकदम 2 बोसोर लं टार्म। दा थेवब्लाबो जियानो जाथोंसै, सरकारा जेथिया होबाय बेखौ आं गोजोननाय थाबाय। 10,000 थाखा मोनदों आरो दा चेक। थोजासे नामा? थोजासे जाया, बे जाबाय खेबसे थांगासो जोबखायो। आरो नैबे नेक्स्ट माबायाव नभेम्बरनि लास्ट उइकआव दङ चेकआप। दा बे एसे थाहैसिगोन, मथा-मथि गारि भारा जानाय बेखिनि ओंखारहैसिगोन आरो। बेनिखायनो आं दा बेखिनि जिखिनि अनसुंथाइ मोनदों बेखौ आं गोजोननाय थाबाय जोंनि सरकारनिफ्राय। एसेनोसै।